आथिखालाव ससियेल मिडियायाव एबा समाजारि बिजोङाव बायदिसिना बेरेखा सावगारि भिडिअ हगारनायनि सिगां 100 बार सानग्रो। आथिखालाव गोबां लाइमोनफ्रा समाजारि बिजोङाव नंखाय बाथ्रा फोसावनाय, सोरखौबा लानानै बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानायनि सोलायै ससियेल मिडियायाव हगारनानै होनायखौसो नुनो मोनो। बेनिखायनो गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडियायाव आयेननि बेरेखा फोसावनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। नाथाय बे खेबाव ससियेल मिडियायाव हगारनायनि दायाव सासे बारग' NDFBआ जोबथेसालियाव थाहैनो गोनां जादों। बर' हारिनि थाखाय दुखुनांथावबो होननानै बुंनांगोन। नाथाय फारसेथिं बयबो सांग्रां जानाया गोनांथि। नोंथांमोना ससियेल मिडिया एबा फेसबुक बाहायोब्ला बेनिफ्राय सांग्रां जा। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि ससियेल मिडिया बाहायनाय एबा ससियेल मिडियायाव फोसावनायफोरखौ पुलिस बिफाना नोजोर होगासिनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 19 जानुवारि खालाराव कारिगावआव इनायै बर'खौ बुथारनाय जाथाय जादोंमोन आरो बे जाथाया हारियारि दावहानि महर लाहांनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि गेजेरावनो गोबां ससियेल मिडिया बाहायगिरिफोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथाय, पुलिस आरो खुंथाय सोरखारा ससियेल मिडियायाव नंखाय भिडिअ' फट' फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। जायनि थाखाय चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथायखौ साननैसोनि थाखाय बन्द' खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो NDFBनि बारग' दैदेनगिरि NDFB आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिरोमोनलाङा पुलिसनि जेआव गोग्लैदों, जेराव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों मोनसे भिडिअ लाइभ हगारनाय जादोंमोन। जाय भिडिअ लाइभआव आइजें आइला, सिखा, रुवा, माखासे हाथियारफोरखौ भिडिअनि गेजेरजों दिन्थिनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि थाखाय बारग' NDFB बिरोमोनलांखौ पुलिस बिफाना खानानै जेलाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि गोख्रों दैदेनगिरि बारग' NDFB बिरोमोनलाङा भिडिअआव सिखा, रुवा लानानै दिन्थिनायखौ पुलिस प्रशासना नोजोराव गोग्लैनानै बे समाव गुवाहाटीनिफ्राय फैनानै गुवाहाटी जोबथेसालियाव लानानै थांबाय होनना खौरां मोननाय जादों। नाथाय बे समाव दुखुनांथाव होननानैबो मख'नांगोन, समाजारि बिजोङाव गोबां सावथाल हारिनि सुबुंफोराबो बोरला लानानै माखासे आइजें आइलाफोरखौ लानानै बिथांमोना गोबां समफोरावनो गोबां फट' भिडिअ फोसावनायखौ सोरखारा मानो नोजोर होआखै? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। कारिगाव जाथायाव बर'खौ खास्रि-बिस्रि दाय गैयै बर' लाइमोना गुबुन हारिनि थामहिनबा सावथाल सुबुंफोरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेनि उनाव समाजारि बिजोङाव गोबां बोरला थिर लानानै भिडिअ फोसावनायफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय सोरखारा बेनि सायाव मा थिरांथा लागोन, सोरखारा बेनि सायाव मा राहा लायो, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।